खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि बेलासिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया रबिबारखालि आफगानिस्तान आरो पाकिस्तान सिमानि बेलुचिस्तानाव मोनसे गिख्रंथाव उदाङै गुलि गावलायनाय जाथाय जायो। बे उदाङै गुलि गावनायाव सादु नोगोरारिफोरा जिउ गोमानाङो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे सिमाजों गोबां फालांगिरिफोरा मोन्नैबो हादोराव थांलाय फैलाय खालामो। बे समावनो थांनाय सानखालि आफगानिस्तान आर्मिनि गुलि गावनायाव सादु नोगोरारिफोरा जायगायावनो जिउ गोमानाङो आरो 19 साया गोब्राब जोखोम जायो। नैथि रादाबाव दं। क'क्राझार सहरनि हाब्रुबारियाव थानाय डक्टर श'भा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव दुंहाव थासारि। फरायसाफोरा गोराबु लालि ब्रह्मनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। फरायसाफोरनि इयुनजों गेलेनायखौ बन्द खालाम। जोंनो मोजां गुन गोनां गोराबु नांगौ। थाखो खथायाव जोंनो मोजां आबहावा नांगौ। बिहा गोराबु जानायनि जेबो गुन गैया। बियो आयेन बायदियै थिसनजानाय गोराबु नङा होनना स्ल'गान होना फरायसाफोरा गोख्रों खुद्रिसारदों आरो गोख्रों दाबि खालामदों। थामथि रादाबाव दं। चिरां सिडली बेंखन मावख'आव बिटिआर सरकारनि हानि मेलाखौ बेखेवना होयो हाग्रा आरो हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। मख'जाथाव बाथ्रादि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा बेसेन नाङालासे हानि मेला होगासिनो दं। बिटिआर हालामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव मोन 19 खाजोना बेंखन मिरु मावख'आव हा गैजायै सुबुंफोरनि फोरमान बिलाइफोरखौ जमा लागासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे फोरमान बिलाइ होनाया 12 डिसेम्बरनिफ्राय अर्थात दिनैनिफ्राय 22 डिसेम्बरसिम लानाय जादों। होनो गोनां बिलाइफोरा जाबाय आर'ज बिलाइ, हा खाजोना होखांनाय बिलाइ, गावबुरानि फोरमान बिलाइ, भिसिडिसिनि फोरमान बिलाइ, हा बिगुमानिफ्राय मुं सोलायनाय समाय बिलाइ एबा एफिडेभिट गथायनांगोन होनना बिटिआरनि इएम हाग्रा बिफाननि रनजित बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। ब्रैथि रादाबाव दं। आसाम पुलिसजों आरो सासे सुपारि फालांगिरिजों मोगा-मोगि गावलायनाय जाथायाव सुपारि फालांगिरिया जिउ गोमानो गोनां जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला सानसेनि सिगां लामदिंनि रेलाव खामानि मावनानै आजिरा लानाय सासे बिबानगिरिखौ गावनाय जाथायाव लोब्बा थानाय सन्देहजों पुलिसफ्रा बिहारिनि महन कुमार मुंनि सासे सुबुंखौ हमदोंमोन। मैया मोनाबिलि समाव पुलिसफ्रा महन कुमारखौ दोनखुमानाय हाथियारफोरखौ दिन्थिहोनो थाखाय महनखौ लाना थांदोंमोन। नाथाय हरखाबै महन कुमारा गंसे हाथियार दिहुननानै पुलिसफोरखौ थांखिनानै गुलि गावदोंमोन आरो बेनि फिननाय हिसाबै पुलिसफ्राबो गुलि गावदोंमोन आरो महन मुंनि बे दुथां सुबुङा गोगोमैनो जखम जानायलाय गंसे हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन आरो उनाव हस्पिटालावनो जिउ जोबदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनियानोमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामो दाबाव आरो बेल आइकनाबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।